साफ्रोमबो पलिटिकल लिडारनि बाथ्राफोरा गावबागाव पलिटिकल केरियारजों एसेब्लाबो रिलेटेड जाहैयो। नोंथांमोना एसेब्लाबो संदाननो नाजा। दा समाव जोंनि बिटिसिनि मानगोनां CEM प्रमद बर' सारनि बायदिसिना रोखोमनि बायदिसिना बाथ्रा लोगोसे बिथाङा मा बाथ्रा फोरमायदों जोंनि सेराव नोंथांमोना बे भिडिअखौ कमप्लिट नायनानै नोंथांमोना बुजिनानै लानो नाजादो। आंनि गोरबोजों मोनदांनायाव फार्स्ट टू लास्ट एनडिबिनि एकर्डखौ जाजानो बायोमोन हाग्रामा महिलारि मोना। बे फेक। दिनै एनडिबिनि लिडारफ्रा बेखौ मानिदा मानिया आं मिथिया, किन्तु बियो फेक कि एनडिबि एकर्ड दिनै नङा 2020 नङा 2050 बाबो एनडिबिजों एनादार एकर्ड जानाङा बेवहायसो हाग्रामा मोना दङमोन। ओंखायनो थांनाय इलेक्शनाव एनडिबिया सोरखौ गावथारदोंमोन बिनि मोनसे लिस्ट होदों हाग्रामाया। बे लिस्टखौ होनांगौनि दरखारमोन ना, थांनाय इलेक्शनाव होदों ओरैखौ गावथारदों होननानै बर' हारिनि बेजों एबसुआ लोगो जादों होननानै। दा बे टटेल माने बे 20 बोसोरनि जुदि 20 बोसोर नङा 17 बोसोरनि जुदि गासैखौबो नोङो टन्न डेटफोरखौ नायजोबोबा बबे स्पिचआव मा बुंदों बेखौ नायजोबोबा बेखौ एकदम क्लियार बियो कि एनडिबिजों मोनसे एनादार एकर्ड जानायखौ हाग्रामा महिलारि, चन्दन ब्रह्म, BPFआ लुबैयामोन। मानो लुबैया? लुबैयैनि आन्दोआव मा दङ? एनडिबिजों एकर्ड जाबा हाग्रामाया मा खहा जागोन? चन्दन ब्रह्मआ मा खहा जागोन? प्रमद बर'आ मा खहा जागोन? सोरबा XYZआ मा खहा जागोन? एनडिबिया हारिनि थाखाय नाङाखैमोन नामा? एनडिबिया हारिनि थाखाय नांदोंमोन। मोजांखौ नों बुंगोन, गाज्रिखौ नों गावनि होननानै बुङा, गावनि दाय होननानै बुङा, बे केरेक्टारा मोजां नङा। जुदि सोरबा सासेया हारिनि थाखाय मावनो थांनानै बहाबा गोरोन्थिबो जाबाय बेखौबो नोङो एक्सेप्ट खालामनांगोन। आरो बे खोथाखौनो आङो दिनैनिफ्राय 12 बोसोरसो सिगाङाव निउस लाइभआव सानसेखालि बुंदोंमोन जे आं ओरैबायदि पार्सन नङा, ओरैबायदि मानसि नङा कि आंनि न'खरनि, आंनि गामिनि, आंनि जाथिनि सोरबा सेंग्राया गोरोन्थि मावगोन आं बेखौ माने आंनिबो दाय होननानै बुंफाना लाया, आं एरायगोन, बेबायदि मानसि आं नङा। जुदि आंनि हारिनि सोरबा मानसिया गोरोन्थि मावदोंबा बेखौ आं मावनाय होननानै हमना लागोन आं, आरो बेखौ कारेक्सन खालामनो नाजागोन, हानायालागै कारेक्सन खालामनो नाजागोन। मानसिफोरखौ आं लामा आन्दायनाय बायदि नुबाय सानैसोखौ। थांनाय समाव पुलिस मिलिटारिजों गावथारजानानै माजानानै जायगायाव थानो हायै आन्दलन खालामबोनानै इसेबां खस्थ' खालामबोबाय। नैबे बिराद स्टेबल टाइमाव जोंखौ रावबो आसिबो थुनो हाया दा। होखारनायाथ' सिगिनायाथ' बादो, रावबो आसिबो थुनो हाया दा जोंखौ। बै समावसो मानो जोंनि साफा सानै मानसिफ्रा एसेबां माने इनस्टेबल जादों मेन्टेलि आं हमनो हायाखै। नैबे समाव जों मोर स्टेबल जानांगौमोन। आङो मोनसे खामानि मावनायनि उनाव बेखौ लोगो बावगारो आङो। गोबां आंनि लोगोफ्रा बुङो बा नोंहाथ' दिनै बिराद खस्थ' जाबाय, इमान गिदिर मास गेदारिं खालामदों, सानसेया राजा लामायाव जिरायदों, रेल लामायाव जिरायदों, मोनाबिलियाव फन हरना बुङो नों रेस्ट लादो दे होननानै। आङो मुभमेन्टनिफ्राय थांखांना न' सहैनायनि उनाव, दुगैखांनायनि उनाव आङो जास्ट 10-15 मिनिट हारसिंनो हय साइडआव थांगोन, बहाबा लामाथिं नायगोन, माबा नायगोन, 10 मिनिटआव आं बावगारलाङो बेखौ। व्हाट हेपेन इन लास्ट 24 आवार्स। लोगो आं सानो जे गाबोन मा मावगोन। दा जोंहा मोनसे एकर्ड जालांबाय। बे एकर्डआ जोंनो मोनसे एचिभमेन्ट होबाय। बे एचिभमेन्टआ दिनै नङा गाबोन बियो फैखागोन। दा ससाइटिया बे अबस्थायावनो जोंहा दिनै 30 इयार्स थांबाय। जोंनि आउटलुकखौ, जोंनि मिशनखौ, जोंनि भिजनखौ, जोंनि नोजोरखौ कमप्लिट सोलायनांगौ। दा बेवहाय नोङो दिनैबो जुदि आब' अनजालिजों आंजोंसो जुक्ति जालायनांगौबा, आब' अनजालियाबो जुदि सासे मुभमेन्टनि लिडार जाबोबायबा, आंबो जुदि गुसुं समनि थाखायबाबो नेहात मेलेमजोंबाबो साननैसो राजा लामायाव गसंफ्लांबायबा, जुदि बिजों आंजोंसो नांलायनांगौबा, आं जुदि आंनि बिफा बैसोनि सानसुमा दाखौसो आं क्रिटिसाइज खालामनांगौबा, आरो आंनि बिफा बैसोनि सानसुमा दाया जुदि आंखौसो टारगेट खालामना लाबायबा, बे जाथियाव बोरै जागोन? जोंनि बिदा फंबायनि गेजेराव जाबोआखै होमबा? आंथ' खुनुदिन गसंहैयाखै जे सानसुमा दानि एगेन्स्टआव कि नों नैखौ मावनाङा। मानो गसंनो आङो? आइ रेसपेक्ट हिम, आइ अनार हिम। खालि नैबे एकर्डआव बियो थाफानो मोनाखै। माखासे कन्डिसन फैदों, सिटुएसन फैदों। जोङो नैबे समनि खामानि मावग्रा मानसि हिसाबै बे सिटुएसनखौ जों बुजिगोन। 93खौ जों बुजिया। बै समाव जोङो टटेल मेकानिजमाव जों गैयामोन। 2003आव जोंखौ इनभल्भ खालामाखै। जों बेयाव यां माने सेन्ट्रेल एबसुआव आं निउ कामारमोन आरो जों लुबैयाखैबो। एन्ड आइ नेभार कुइसन। आं जेब्लायबो सोङाखै, मालाबाबो सोङाखै कि BTC एकर्डआ गाज्रिमोन, BSC एकर्डआ गाज्रिमोन। किन्तु जेला
सोरबाया बुंनो गोनां बुंफैयो अब्ला कम्पारेटिभ मोनसे स्टाडि होनो गोनां जायो आरो दिनै जोबोद दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय नैबे जि सानथामनि सानब्रैनि एसेम्बलि जादोंमोन बे बर'नि हिस्ट्रियाव बिराद गाज्रियै लिरनाय थासिगोन बर' कसारि काउन्सिलनि थाखाय गोबाव सम आन्दलन खालामबाय इउबिपिआ जों एबसुजों जेबो संघात गैया खिन्थु खोब जों फ्रेन्डबो जायाखै एबसुआ मानोना बै समाव एबसुआ गावहा मोनसे मिशन भिजन दंखायो एबसुआ 100 बोसोर मावनाय बर' जाथिनि मिशन भिजन दङ बेखौ दिनै जुदि लाइन टु लाइन फरायना होयोबा मालाया मिथिबा गाबोन खामानि मावनो हानाय नङा सब एबसुखौसो आसि थुयो आं क्रिटिसाइज खालामाखै दिनै सेपारेट डाइरेक्टरेट जाफैबाय 5 बोसोर सिगाङाव हपलेस जाबायमोन जोंहा हपआनो गैलामोन सेपारेट डाइरेक्टरेट जागोन आं बै समावनो सानदोंमोन न बेथ' जेबो गिदिर जिनिस नङा जाथारनांगोन बेयो दिनै जाफैबाय आं बेखौनो बुंनो नागिरो नांगौबा राजखान्थि गारगोन खिन्थु हारिनि जिनिसखौ खुनु ओरै जानायखौ आंबो सह्य खालामनाय नङा राजखान्थिया गिदिर जिनिस नङा पावारा गिदिर जिनिस नङा उइदाउट पावार जुदि जोङो मोनसे एग्रिमेन्ट खालामनानै एसेबां इउनिभार्सिटि लाबोनो हाबायबा एसेबां NIT लाबोनो हाबायबा मेडिकेल कलेज लाबोनो हाबायबा आरो कनस्टिटिउसनेल बाथ्रा रायलायबाय थादों खुनु कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट गैया बे एकर्डआव होननानै आर्टिकेल 280 नि एमेन्डमेन्ट जागोन आर्टिकेल 280 नि एमेन्डमेन्ट बियो BTC नि समाव जायाखैमोन BTCआ 6 शिड्युल बेवहाय डाइरेक्ट फान्डिं नांगौ बै समावनो सानदोंमोन खिन्थु डाइरेक्ट फान्डिं मोनैनि थाखाय एखमबा कंग्रेसजों गाज्रि जायोबा हाग्रामा बिथाङा बुङो दा BJPजों गाज्रि जायोबा बुङो जोंनो नांगौ बायदि फैसा हराखै होननानै जे बेवहाय 12% मानसि थायो आसामनि नैबे BTCआव 32 लाख बे 12% मानसि जि थायो आसामनि बाजेटआ जेला 12,000 कोटि जायो अब्ला बेवहाय जोंनो बेसेबां हरनांगौ 1200 कोटि हरनांगौ खिन्थु मोनो 400 कोटि मोनो 500 कोटि बे खोथाखौबो लिगेलि बिसोरो डिबेट खालामनो हाया मोनसे आर्गुमेन्ट खालामनो हाया मानो लाबनाय फैसाफोरखौ मोजाङै बाहायाखै इउटिलाइजेसन सार्टिफिकेट हरनो हायाखै फैसाखौ मन'जोबदों अफिसारफ्रा मिथिगो पलिटिशियानफ्रा मिथिगो ओंखायनो सिखावनि सालाया गुसुं बुंनो हायाखै बिसोरो दा बिनि थाखाय दायखौ जोंनियाव जाबसिन हरो नैबे 280 आर्टिकेल जि एमेन्डमेन्ट जानांगौ बिनि थाखाय नर्थ इस्टनि जेसेबां 6 शिड्युल दङ बिसोरखौ लानानै बोसोरब्रै सिगांनिफ्राय जों एडभकेसि खालामनानै सेमिनार गागासिनो दङ जाहाथे डाइरेक्ट फान्डिंखौ मोननो हायो बे बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट दा दिनै रायजोखौ जुदि 10 बोसोर नेबावनो गोनां जायोबा 5 बोसोर नेबावनो गोनां जायोबा नैबे जिनिसखौ लाथ'नानै आरो NDBनि मुभमेन्टआ थेर बेथेर जालांनानै जोबस्लायस्लाय NDBनि मुभमेन्टखौबो जोङो जोंनि हारिनिनो मोनसे सोमावसारनाय होनानै मोनसे रिकगनिसन होनानै सन्मान होनानै अनारेबल मोनसे सलुसननि गेजेरजों लाबोनानै मान सन्माननि गेजेरजों बिखौ दिनै एकर्ड मोनसे खालामनायाव मा एसेबां एलार्जि जादों हाग्रायाव थानाय सानैसोया दाउ अमा बायदि होसो होसो गावथार जानांगौमोन आरो दिनै बिसोर न'आव फैनायखौ मोजां मोनाखै बिसोरो अपारेशनाथ' सोलिगासिनो दङमोन एट एनि ममेन्ट अपारेशना आरो मोनसे सिरियास महर लागोमोन गाबोन सेंग्राफोरखौ गावथारजोबगौमोन बिनि उनाव मा जागोन दा जिनिस मोनसेखौ बिसोरो गुबुन लाइनथि नायाखै बिसोरो आरो मोनसेया जाहैबाय मा मोनसे ससाइटिया जुदि बिराद गोबाव मोनसे बेबायदि अबस्थायाव थायोबा माने आनसार्टेनिटि गाबोन मा जागोन समफोर मा जागोन ससाइटियाव मोनसे बिराद गिदिर भेकाम फैयो आरो बेखौनो साननानै BSc एकर्डखौ खालामदोंमोन साननैसो लाथ'नानै जिरायनानै दावगालायगोन बिनि उनाव दावगालायबाय BTC एकर्ड मोनबाय BTC एकर्डनिफ्राय आरो साननैसो जिरायलायबाय 2010 आव जों जागायबाय 2010 निफ्राय 20 आव मोनसे एकर्ड जाबाय नेक्स्ट जोंहा मा दङ गावनो हाग्रामा महिलारिया सावरायग्राखौ बरायदों एकर्डआनो थिग नङाबा मानो बरायखो एकर्ड खालामग्राखौलाय आरो बिथांमोनखौ IBनि अफिसारफ्रा होम डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रा एकर्ड खालामनायनि सिगाङाव खनले रायलायदों बिथांमोनजों दिनै जेबो मिथिया होनदों रायलायदों बिसोरजों आं मिथिगो जेटा ट्राइबाल टक जायो दिल्लीयाव माने केरल नार्जारी रबिनसन मोसाहारिमोनखौ थिनहरदों BTCनि अफिसारफोरखौ हाग्रामा महिलारिमोना जोंनि प्रेजेन्सआवनो बिसोर जनानै नायगासिनो दङ गासैखौबो आरो जेला मिथिबाय एकर्ड मोनसे जानो थांगासिनो दङ अब्लासो हाखु दाखु खारलांनानै बिसोरो एकर्डा जानाङा बिराद एकर्डखौ जानोनो होआमोन अके एकर्डा जानाङा मा खालामनांगौ बेखौबोथ' बुं नोङो राजनिति खालामनायाव बिराद बिजि जाबाय खिन्थु एकर्डा जानाङा मानो जानाङा आरो दिनै बर' कसारि काउन्सिलनि बिला फैखाबायमोन नैबे एसेम्ब्लियाव खालि मोनसेल' जिनिसनि थाखाय फैयाखै जेला बर' कसारि काउन्सिला बिथांमोना लिरदोंमोन BTCनि BTADनि बाहेराव बर' कसारि काउन्सिल जागोन आरो बेखौ जोंनि गोदो गोदायनिफ्रायनो
जि मोनसे डिसिसन दंखायोमोन सानजानि सिमा बारायनाय बै शब्दखौ जेला लिरनो होबाय कि सनितपुर आरो बिश्वनाथआ बर' कसारिनिफ्राय बाहेरायाव थानांगौ होननानै लोगो लोगो चन्दना बुंबायनो कि बेखौ जों बारहोआ आं गैया बेवहाय बिथांमोननि लिडारफ्रानो खोन्थाहरनाय बाथ्रा आरो जों उनाव गभर्नमेन्टनिफ्राय कुवेरि खालामना मोनजोब्बाय चन्दना माने चेलेन्ज खालामदों बे बिलखौ बारहोआ आं होननानै मा लस दोङोमोन बेहा आरो बे गामिखिनिखौ सोनायाव हाग्रामाया मा लस दोङो चन्दना मा लस दोङो बिसोरबोथ' सिलाय लानानैनो बे आन्दलनखौ खालामदोंमोन आरो दिनै जोङो गभर्नमेन्टखौ बाध्य खालामनानै नैबे एकर्डआव बे गामिखिनिखौ सोनो हानाय परिबेस फैबाय दिनै बेवहाय उल्था गसंबाय ओंखायनो आं बुंदों जे बे ब्लेक चेप्टार नैबे जि एसेम्ब्लिया जोंनि थाखाय मोनसे ब्लेक चेप्टार नैबे मोनसेया खिन्थु मोजां मोनसेया जाहैबाय मा डाइरेक्टरेटखौ जों मोनबाय लोगोसे बे एसेम्ब्लियावनो बुंबाय जोंनि एरियानि कलेजफोरखौ निड बेस माने गासैखौबो प्रभिन्सियेलाइज खालामजोबसिगोन आरो बिखौनो थांनाय नैबे 10 बोसोराव जोंनि मास्टारफ्रा प्रफेसारफ्रा फाइल लायै लायै बिनि न'आव थांलाय बिनि न'आव थांलाय बिनि न'आव थांलाय दिनैनो खाम्फानि न'आव दिनैनो शिबनि न'आव मालाबा लोगो हमहोआ मालाबा लोगो हमहोयो मालाबा मोजां रायलाया मालाबा जागोन दिनै एमपिनि न'आव थाङो जाया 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 जोंखौथ' जोंनि खाथियाव बारा फैखायामोन मानोना जोंथ' स्टुडेन्ट इउनियनसो बिसिनि खाथियाव थाङो जायफोर मावनो हाग्रा रावबो मावनो हायाखिसै आरो बिनिखायनो बेखौ एकर्डआव सोनाय जादों बे एकर्डआव सोनाय जादों एकर्डआव सोनाय लोगो लोगो दिनै जुदि बिथांमोना सिदा आखाइजों मावाबा गाबोन जों सुप्रिम कर्ट खालामनाबाबो मावहोगोन बेयाव लामा दङ बे एकर्डआव आरो बेयाव चिफ मिनिस्टारनि सिगनेचार दङ बेवहाय अफिसारफोरनि सिगनेचार दङ बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामथारनांगोन